हेलौ जारौ बेयाव मा खालामदों? आया मेगन खाना नामा नों? नुवाखै आं जिरायना थानायखौ? माबा मावनाय बायदि नुदों नामा नों आंखौ? बे फाग्ला बिदिजों जायो। बियो बिदिनो खाजारौ सिख्ला नुबानो गोदै गोदै रायलायनानै मोजां मोनो। नोंलाय सोर जालायखो? बा आंखौ जावबाय र' नोंखौ आंसो। हा खेलायनो मोनखोना माखो? नों सोर? हो लागाव साला